जों दिनै फायमानि इंरेजिनि जेल पुलिसनि बागै फायमानि जों 4 बोसोर थांगा जों बार फायो हायफोनो बर खुनु जोंनो रेसपन्ड निया जोंनो सावो जों बर फागेंगे बर सावो नासिंदि जरारिदि बुसकां मासो अंनाय हायंनाय सावो आबोनो जों सानतुना सातमानो जों बिखा सानु बिखा जों ते बुसक फासिनाय जों ते बुसक फासिनाय बिखानि बागै जोंनो बाक्सा जारारि नायग्रा बर फागे जोंनि थामायखा जोंनो ते बुहुर रिसनाय जिनि बागै ते मबु जों बुरा राय थांबाय दिरेसनाय जोंनो जिनि बयस जों थागा बयस मिसुरन थागा जों अबस जों नासिं दङ जोंनो तो मुंसे तो जोंनो प्रब्लेम सल्व खायदि ना जिनि रिटेन एग्जाम होगो ना भाइबा होगो ना कुनु फान जोंनिया जों बाहाय जों ते बुसक आसा सिनाय जोंनो फिजिकल लामानि 4 बोसोर थागा दाबो जे कुनु मुंसा फान खालाय आंके नर दाम खालाय दं वो तो कैसे मुंसे तो रेस्पॉन्ड दी जोंनो